लांथ'नो हायाखै बेखौथ' नोंबो लांफैनो हायोना मामा मानोथो बिदि नोंलाय आं हाया बेग लायनो हायोब्लाबो बायो आं लायनो बेखौबो मैया दाखालिसो सुनानै होदोंमोन आं साफानो मा फोनाङो मा नांहोयो लेथ्रा जाजोब्बाय बेगानो आं लेथ्रा फोनांनो होननानैसो फोनांखादों बेगा लेथ्रा जाबासो गोदान मोनगोन दा मा होनदों नोङो मा होनदों बेखौ लेथ्रा खालामनो होननासो खालामखादों गोदान मोनगौबानि होगोन नोम्माया नोंनो गोदान बिराद फैसा दङ दे नोम्मानियाव लेथ्रा जानायाव बे गोदान मोनाबा बेगा जिबाथ' गोदान मोनगोन ना होमबा बिसिनिसो आं बेखौ मोनगोन गथ' बांद्राय फाल्तु खोथा बुंनाङा नोङो स्कुलाव थाङै बिराद गोदान खोथा रोङै फैदोंना नोङो फाल्तु गाज्रि मानसिफोरजों लोगो जायोना माथो नोंलाय आंलाय बे स्कुलाव हाबा होननानै बुंखादोंमोन दा गावसोरहानो बे स्कुलाव सोथाबदोंबा फाल्तुखासो बा स्कुलानो खोथाखौथ' माब्लाबाबो फंसेबो फेजेननो हाया न' बेगा ओमफ्राय मामा आंखौलाय दिनै सोर दोनहैगोन जाखो स्कुलावलाय मामा आं दिनै सम मोननाय नङा दे आइ नों दिनै आदै पेटिंजोंनो थांदो दे नांगौबा आं दा समाव लायनोसै दे आइ सोरजों आदै पेटिंजों थाङा आं आदै पेटिंजों ओइलाय बुंबाय थायो आं बेखौ सानफ्रोमबो फंसे खोथाखौनो हामा बिदि बोराबनो आदै पेटिंआनोथ' नोंखौ सिगांनिफ्रायनो लांलाय लाबोलाय खालामनानै दङना आं बोराबाखैना थाङासो होननानै बुंदों दा दे बोराबाखैब्ला मोजां आरो बिदि थाङा होननानैबो बुंनो मोना थाङा होननानैलाय मानोथो बुंनो मोना जालायखो बेयावबोलाय माथो दंबावो दे खालि माबा मोनसे आं बुंबाथाय बेखौ बुंनो मोना खालामनो मोना जानो मोना थांनो मोना गेलेनो मोना खालि प्रब्लेम जेरावबो फ्रि गैया आंहा गासैयावबो बन्द नै आइ नों आंनि फिसा आं नोंखौ मोजां जाजानो लुबैयो बेनिखायनोसो आं नोंखौ बेयाव दाथां बेखौ दाखालाम बेखौ दाजा आं नोंखौ मानो बादा होयो आं नोंखौ मोजाङाव बादा होआ नङा गाज्रियावसो बादा होयो नै फिसा बिमानि बोसोन लायोब्लासो गिदिर मानसि जानो हायो जिउआव जौगानो हायो दे आइ सम बारा गैया स्कुलाव थांनानै फैग्रोदो आं नोंजों उनाव मोजां रायलायसिगोन दे दायो मामा स्कुलाव थांदो थांनायाथ' थांगोन नाथाय आंखौ सोर दोनहैमारगोन नोंबो दोनहैयाब्ला आंथ' आदै पेटिंजों थांखाया होमबालाय सोरजों थांगोन दे बुंदो आं लिंहरना होनोसै आबै आबौ बाबा सोरजों थांगोन नाङा आंनो लिंहरनानै थांगोन होरो नों साइथो लिंहरनि आं आबौखौ आबौ ओइ आबै ओइ गुड मर्निं आबौ गुड मर्निं ओमफ्राय आबै लिंहरामोन मानो माबा आबौ मामाया आंखौ स्कुलाव दोनहैनो टाइम गैयानो आदै पेटिंजों थांनो होबाय थादों आं थाङा आदै पेटिंजों मानो आबै आदैयाथ' नोंखौ लांलाय लाबोलाय खालामबाय थाखायो माथो नोंसोरो मा मिथिगौ आंसो मिथिगौ दा माथो जालायखो नोङो सानफ्रोमबो मोनफा प्रब्लेमानो जोबा नामा हो मा फरायदों मा स्कुल थांदों बांसिन प्रब्लेम खिन्थिनायानो जाया माथो नोंहा नों मिथिया मामा आदै पेटिंआ मा खालामो मिथिगौ स्कुलाव थांनोसै समावबो लामा ससेयाव आंखौ दोनथ'नानै बहा सोर सिख्लाफोरखौसो लोगो हमहैलायो फैनायावबो बिदिनो इसां ओंखाम उखैनानै फैयो आङो ओमफ्राय लामा ससेयाव आंखौ दोनथ'नानै सिख्लाफोरजों दसे रायलायबावलायो आं बिदि मानसिजों थाङा खोनादोंना आफा बेनि खोथाफोरखौ नंगौना नङा बिबथैया खोनाबा मा साननांगौ दे गाज्रि मोना बेयो बिबथैया खोनाबानायलाय आफा हे आंनि आबैखौ सोर गाज्रि मोननो हागौ औ आबौ दाना नों आंखौ दोनहैगोन ना दोनहैया बुं दोनहैगोन नाथाय आबै आं हले दिनै नोंनो मेथाइ जाहोआ दै नों बांद्राय गोरि जाबाय थायो मिथिखायोना गोरि जाबा मा जायो होमबालाय नोंजोंबो थांनाया केनसेल थांदो नों इसा टाइम गैला दे बेजों थांगोन बैजों थांगोन बासिनायानो जोबा सहैनांगौल'थ' स्कुलाव
दे बिदिब्लालाय बाबाजों थांबानो जाबाय आंजोंबो थांलाबा बाबा बाबायाथ' बाबासै आरो कुम्भकर्णसो आंनि बाबाया उन्दुनानै सिखारनो रोङा ला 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 नङा माथो जाखो मामा दाबो स्कुल थाङाखै नोङो ओमफ्राय बे बिमायाबो मानो दोनहैयाखै दिनै स्कुल टाइमा गैलाथ' हनै बारा नों साजानि प्रब्लेमखौ खोनासंफै अब्लासो मिथिगोन नोङो मानो थाङाखै दाबो मा प्रब्लेम मामा मा जाखो आंखौ दोनहैथो अ बेसो खोथाया थुदो बिदिब्लालाय खिन्थु नोंजों थांबाबो साइकेलावसो थांनाङो आं साइकेलाव थांनो बायो साइकेलाव थाङाबा माजों थांनो मामा न'आवनो बाइकबो दं गारिबो दं बाबा नों मानो गारिबो सालायनो रोङा बाइकबो सालायनो रोङा आं गारिजोंसो थांगोन थाङा साइकेलजोंबा होमबालाय आरो फिटिंजों थांदो आरो फिटिंआबो रोंखायो दा गारि सालायनो इसा हाला नोंखौ स्कुल फरायनो गोसो दंना गैया नोङो हा प्रब्लेम मालोखौसो प्रब्लेम खिन्थिबाय थादों गावनियावनो दं प्रब्लेमा जेरावबो दुस्थ' गैया जेरावबो गोजोननाय गैया फरायनो होला नोंखौ फरायनो होस्राला आं रुवाथि दोनथ'ना जानोसै आं नोंखौ साला आलो फरायहोबा खर' गिदिर बिनि रुवाथि दोनथ'नोसै आं नोंखौ रुवाथि थाखा खामाय हरदो आंनो जाबाय थानोसै आं फरायनोबा फराया नालाय देलै बिमा मासो बिमा फिसा नांलायबाय थायो नोंसोरलाय दे होमबालाय आबैखौ थोनहरनि र' आं मा जाबाय थादों माथो जाबाय थादों हा आबै आंखौ बानानै स्कुलाव दोनहैथो हाबाब आबै आदै दं बाबा दं मामा दं आबौ दं आंखौसो नुबाय थायो नों आबै सना एसां गोजान स्कुलाव आं बोरै नोंखौ सानफ्रोमबो बायै लांलाय लाबोलाय खालामबाय थानो दे बेसां गिदिर जाबाय नोंबो हालाना आबै आङो बेहाबो प्रब्लेम दिनै बिखा साग्रा जाबाय आबै आंहा बिखा साग्रा जाबाय नोंखौ बायै बिखा साबाय थादों हरावबो हांखौनो लानो हायाखै आङो थां आबै थां नों सोरजोंबा आदै फेथें मोनजोंनो थांदो थां नाङा आबै नोंजों बाजाराव थांगोन आंखौ अनोथ' आबै नोङो आंखौ अननायजोंनो नों उन्दैयाव माथो हायावनो दोनामोननो दालाय मानोथो गोजान दोननो नागिरो नों आंखौ आबै नोंनिफ्राय आबै सना नोंनि खोथाखौलाय बोरै दाननो हाबावनो थाव थेलेफा जाथारबाय फैदो फै आबै नांगौ बाबासिगोन थोदो आबै थो बिराद खुसि आरोना दासो गुड मर्निं दे गथ'फोर दे बिजाब दिरुनदो इसा इसा माखौ सानगोमाबाय थाखो नोंलाय इसा आं आबै आरो आबौ मामा मोननो मोनसे खोथा खोन्थानो गोनां दङमोन ना आया आं बावनानैसो दङ आदै अलंबार मादै जोमैनि खोथा आं आबै आबौनो खोन्थागोन होननाया बावदों आया आं दानो खोन्थाहैयाबा आरो बावनानै थाफिनबावलायगोन ओइ आनुष्का आं न'आव थांनोसै दे क्लासाव फैनाया आया मा जाखो जोबोद गिदिर खोथा दङ आं बावबोबाय न'आव सार आं न'आव थांथारनांसिगोन मा न'आव थांनांसिगोन मानो खिनो ओंखारदों स्कुलावनो पायखाना दंखायोना मानोथो न'आव थांलायनांगौ जाखो इसा मानो थांनो नागिरखो आया सारजों बुजागोन नोङो नङा आं दानो थांथारनांगोन दानो थांनानै आं न'आव खोन्थाहैयाबा बावगोन मैयाबो बावनानै दङ आङो जोंहा आदै मादैनि खोथा थाथ'दो दे सार आं थांनि आनुष्का सारा मा लिरनानै होयो नों लिरना लादे आं नोंनिफ्राय उनाव लासिगोन मा गथ' बियो गोसो जाबानो फैनाय गोसो जाबानो ओंखारलांनाय आया र' फैथों बियो